खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बड'फा सुपार 50 मिशन बिथांखिनि गेजेरजों इउपिएससि आनजादनि थाखाय दिल्लीयाव कचिं लाहैनो खाबु मोननानै बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो बिटिआरनि एमसिएलए सन्जय सरगियारि बिथांमोन गासैखौबो गोसो गोरबोजों बाख्नायदों आरो साबायखर बावहरदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाफुरफुरा गामिनि जेनै दैमारि, बिफा जलेस्वर दैमारि आरो बिमा अम्बारि दैमारि बिथांमोना। नैथि खौराङाव दङ एबिएमसुआ फरायसा सान फालिदों। दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद एबिएमसुआ क'क्राझार जिल्लानि मुस्लिम हारिनि 8थि बोसोरारि फरायसा खौसेथि सान फालिदों। मिरु आफादनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला आरो बाक्सा जिल्ला कमिटिनि जथाय मददजों खुंफुंनाय जायो आरो एबिएमसुनि फरायसा खौसेथि सानखौ लोब्बा लाखिनानै गाब गोनां हाबाफारिनि आबुं सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि आफादगिरि आली आजम शेख नेहाथारि आबु जुबेर मन्डलआ बाहागो लायो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय उकिल शाह नवाज आहमेद, एबिएमसुनि बारग' आफादगिरि महिदुल इस्लामजों लोगोसे आफादनि गुबुन मावख'गिरिफोरा बाहागो लायो। थामथि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव सासे उकिलनि बेरेखायै नंखाय पस्ट होनायनि सायाव अजद। क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि सासे उकिल सन्दना नार्जारिनि सायाव रां जाख्ल'ग्रा आरो मबाइल खावनायनि सोमोन्दै फेसबुकआव नंखाय खौरां फोसावनायनि दाय होनाय जादों। भुगिनांनाय उकिल तानिया चक्रबर्तीआ मैया उकिल सन्दना नार्जारिनि हेंथायै ससियेल मिडियायाव नंखाय आरो बिथा गैयै फोसावनाय आरो लाजि फोनांनायनि थाखाय क'क्राझार सदर पुलिस थानायाव मोनसे केस होयो। मख'जाथावदि सानैबो उकिलफोरा मोनसे जिल्ला बिजिरसालियाव खामानि मावगासिनो दं। नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय सन्दना नार्जारिनि बेरेखायै गसर थिसननायनि सायाव उकिल तानिया चक्रबर्तीआ दाबि खालामोदि दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों थार साजा होनांगौ होनना। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय सुगारि फुड डेलिभारि सिबिथाया जागायबाय। दायो नोंथाङा नोंथांनि न'आव सौफैनाय गोथाव रेस्टुरेन्टनि जामुं, गेलामालनि जिराद आरो मुलिफोरखौ गोरलैयैनो मोननो हासिगोन। सुगारि फुड डेलिभारि एपनि जोहै क'क्राझार नोगोराव न'आवनो मोननो हासिगोन। नोंथाङा हटेल एबा रेस्टुरेन्टनिफ्राय गोथाव जाग्रा आदार, गेलामालनि जिराद, फिथाइ सामथाइ आरो गासैबो रोखोमनि मुलिफोरखौ मोननो हागोन। बाथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि सेप्तेम्बर दाननि थामथि सप्तायाव बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै फोरमायदों। द'थि खौराङाव दङ बेरगावआव बड'लेण्ड मुंख्लं आइजो जोलुर बादायनाय खुंनो गाहाय मावखुलि बेखेवदों। बेरगाव दख'रा एबसु आरो बेरगाव गेलेमु आफादनि जथायै बानजायनायाव खुंबोनाय बड'लेण्ड मुंख्लं आइजो जोलुर बादायनायखौ देग्लायबो खुंफुंनो साखाफारा खालामदों। बेनिनो मैया बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि लोगो आफादगिरि थामहिनबा खुंफुं आफादनि मावफुं आफादगिरि कुमुद कछारीया फिथा हास'नानै 18थि बोसोरनि गाहाय फोसावदिं मावख'खौ बेखेवना होयो। बेरगाव सारियालिनि सेरावनो फोसावदिं मावख'नि गाहाय दरखंखौ बेखेवना होयो। स्निथि खौराङाव दङ कक्लाबारि ब्लक कमिटि एपिपिनि गाहाय नेहाथारि दुगेश्वर रामसियारि, लेङाइ आफादगिरि जारिमिन बसुमतारिया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। मैया रुपहि सामु हाथाइ प्राइमारिनि सामु हाथाइ बाजाराव खुंनाय इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएलनि दैदेनगिरि फैला जे बरगयारि आरो एमसिएलए मन्टु बर'नि नुजाथिनायाव कक्लाबारि ब्लक कमिटि एपिपिनि गाहाय नेहाथारि दुगेश्वर रामसियारि आरो लेङाइ आफादगिरि जारिमिन बसुमतारिजों लोगोसे सा 12 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। 8थि खौराङाव दङ अशक गयारि बिथांनि सुबुं अनसायनाय खामानिखौ मोजां मोननानै सा 10 बिजेपि दोलोनि गोख्रों आइजोफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। 10 नं देबोरगाव बिटिसि बियाबनि थिथागुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बटगाव गामिनि सा 10 बिजेपि दोलोनि गोख्रों आइजोफोरा इउपिपिएल दोलोआव अशक गयारिजों जयनिं जाफैयो। 9थि खौराङाव दङ मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनो नागिरनायनि सायाव बेरेखा थांनाय 31 जुलाइ खालि आसाम केबिनेट जथुमाव मोनद' हारि फारियै आहम, मरान, मथक, कच राजबंशी, साहा बागानिया आरो गरखा हारिनो एसटि मोनथाय होनाय आरो तिराप ट्राइबेल बेल्टखौ बोखारनो नागिरनायनि सायाव गोख्रों बेरेखा सिसिट'वानि
जिथि खौराङाव दङ बरपेटा रडआव 2 किल'ग्राम रुफाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै 1 आगस्ट हरनि 11 रिंगासो समाव बरपेटा रड सिमलागुरिनि फ्लाइअभार साखाथियाव पुलिसआ गंसे स्कुटिखौ सेबनानै 2 किल'ग्राम रुफाजों लोगोसे सिखाव फालांगिरिजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो। AS15 AB 4015 नम्बरनि स्कुटियाव सिखावै लाबोनाय रुफाजों लोगोसे हमनो मोननाय सिखाव फालांगिरिखौ हावली गरायमारिनि सानवार आली होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव हमनो मोननाय रुफानि सिखाव फालांगिरिखौ पुलिसआ जिम्मायाव लायो आरो आयेननि गेजेरजों नायबिजिरनानै साजा होनाय जागोन होनना फोरमायो। 11थि खौराङाव दङ अनिल फाइदआ गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव बिसि मीना फाइदआ गोब्राब जोखोम जादों। जनाय सिखारि गामिनि थागिबि मीना फाइदआ फिसाय अनिल फाइदखौ अरुणाचल बाजाराव थांनो होननानै रेलवे स्टेशनसिम ओंखारलांदोंमोन। बे समावनो फिसाय अनिल फाइदआ बिसि मीना फाइदखौ रेलवे स्टेशनाव गोबौ हाथियारजों गाग्लोबो, जेराव बिसि मीना फाइदआ गोब्राब जोखोम जानायाव रेलवे स्टेशनाव थानाय सुबुंफोरा मीना फाइदखौ रैखाथि होनानै डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम दैथायहरो। 12थि खौराङाव दङ गरेस्वरनि लाइमोन समाज सिबियारि कुलदीप राजबंशीनि बाख्नायजाथाव हाबाफारि। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव कुलदीप राजबंशी फेन क्लाबनि बानजायनायाव रुरेल डेभेलपमेन्ट फराम आरो एप'ल' डायग्नोस्टिक गरेस्वरनि हेफाजाबाव मोनसे जर'खा बेसेन नाङै मेगन, गोसोआरि आरो सावस्रि आनजाद नायनाय मावबादा खुंनाय जायो। बे सावस्रि मावबादा हाबाफारिखौ फुंनि समावनो गाहाय सामलायगिरि कुलदीप राजबंशीया बेखेवनानै होयो। बे सावस्रि मावबादायाव भारत भुटान सिमा ओनसोलनिफ्राय गोबां सुबुंफोरा बायदि रोखोमनि बेरामफोरनि थाखाय सावस्रि आनजाद नायनायनि बादायाव बाहागो लादोंमोन आरो रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिफोरनिफ्राय बोसोन मोनदोंमोन। मख'नो नांगोनदि लाइमोन समाज सिबियारि कुलदीप राजबंशीनि बेबादि हाबाफारिखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों। 13थि खौराङाव दङ बिटिआरनि सोलोंथाइ बिफानजों फरायसा फरायसुलिफोरखौ हेफाजाब होनायनि थांखिजों गोदानै फोसावजानाय इडुकेसनेल निउ इनिशिएटिभ बिथांखिखौ मावफुंनायनि सायाव क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव खौरांगिरि मेल इडुकेसनेल निउ इनिशिएटिभनि जोहै डिग्री आरो मास्टार डिग्रीनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बिटिआर सरकारा डायर्माग्लिफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट DMIT नि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरखौ बिसोरनि इन्टारेस्टेड दिगाव हेफाजाब होनाय आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय साफायाव 5 लाख राङै दाहाल हेल्थ इन्सुरेन्सखौ फरायसा फरायसुलिफोरनो मावफुंहोनायनि हाबाफारिनि सायाव इडुकेसन निउ इनिशिएटिभ एडभाइजारि बर्डनि खौरांगिरि मेल खुंदों आरो मोनसे गोजोनथाव खौरां इडुकेसन निउ इनिशिएटिभ बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि गंबेसे नखराव साख्रि गैजायै दं बेनि सानखोखौ बुथुमनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै empbtr@gmail.com इमेल आइडिखौ फोसावदों। इडुकेसन निउ इनिशिएटिभ एडभाइजारि बर्ड सोद्रोमाफोरा empbtr@gmail.com इमेल आइडिनि जोहै सासेबो साख्रि गैजायै नखरनि सुबुंफोरा गाव गावनि मुंजों लोगोसे थंखौ दैथायहरनो हागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावो। एडभाइजारि बर्डनि सोद्रोमाफोरा